2009 सनाव जिबायदि दाङाबाजि जालांदों बिमाजुलि हालामाव बेयाव गुबुन पार्टिया बै समाव सरकाराव दंमोन बिपिपिआव हान्जा आरो 2014 मायथाइयाव जोंनियाव बेयावबो गुला गुजि जादों गंफ्रोमबो न'आनो सावलांजाजोबदों दा बेयावबो बै समाव बिपिएफ हान्जाया जितु सरकार दंमोन नाथाय बिथांमोना जोंखौ बै समाव खनसेबो नायफैयासै सरकाराव थानानै नाथाय बै समाव सावनायनि दावराव दावसियावबो नायफैयासै प्रमद बर' बिथाङा बै समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बिथाङा बोरै माब्रै सफैखो बे समाव जोङो बै हाजो माबायावसो दंमोन अरुणाचल हाजो सिङावसो दंहैयोमोन खारखोना थाहैदोंमोन जाय सरकारानोखि जोंखौ बिटिआरआव एक्सटेनसन खालामबाय सोसनबाय नङा होमबा दा बै सरकारखौसो जों नायखानांगोन नङा होमबा थ' हमनानै ला बिपिएफआथ' मा मोखां लानानै फैगोन मा मोखां लानानै भट बिफैगोन बिसोरो बिपिएफ सरकारनि दिनाव जिहेतु प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोआ मोनसे समाव फरेस्ट मिनिस्टारमोन नङा होमबा दा बेखौ आं सानो आरोखि बर'निनो फरेस्ट मिनिस्टार हा बिफाननि नङा होमबा मन्त्रि बे समाव सासेबो सनितपुर आरो बिश्वनाथनि मानसिफोरनो हानि मोन्थायखौ होनो हायासै गहपुराव जों ओरैबायदि खस्थ' मोनदों मोनसे समाव जाय जे दस्रा हारिनि गाग्लोबनाय नङा होमबा जों बयबो मिथिगौ बेफोरबायदि दाङाबाजियाव गोबां सुबुंफोरा जिउ गोमालांदों आरोखि दा बेनिखायनो जोङो बिटिआरआव हाबनानै एबा बड'लेण्डआव हाबनो मोननानै एबार जे भट होनो मोनसिगोन जागायसिगोन बिनि थाखाय बिराद गोजोननाय दं आरोखि भट होजेनगोन नङा होमबा अब्ला जों खौसेयैनो होनानै जुदि सारखौ आरो हेफाजाब होयो आरो गोख्रैसिन खामानिया जोंनिया जि आद्रा थादों बे जाफुंगोन होननानै आंनिफ्राय बिराद फोथायनाय दं आरोखि बे समाव दङ आङो बिश्वनाथनि रायजो राजा बिथांमोनजों जोङो माखासे खोथा सावरायनो थाखाय जोङो नैबे समाव फैदों जा बिश्वनाथनि ओनसोलाव जे गोदानै जे सिमा बारायनाय बे बिटिआरआव हाबसननाय बे हाबसननाय गामियाव आं दंफैयो दा बिथांमोनजों जोङो माखासे खोथाफोरखौ सावरायगोन जे बिटिआर ओनसोलाव हाबसननायनि उनाव बिथांमोननि साननाय हनाया माबायदि आरो बिथांमोना माबायदि लुबैदोंमोन दा बिथांमोननि गासै खोथाखौ जोङो मिथिनो थाखाय नैबे समाव फैदों जोङो नोंथांनाव फैग्रोबाय आङो जिहेथु नोंथांमोना बिटिआरनि सिङाव गैयामोन दा हाबबाय बेनि गोसोआ माबायदि दा गिबियावनो आङो बड'लेण्ड रादाब टीमनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिग्रोनाय जाबाय थ' दिनै जोंनिया एफआरसि हिसाबै गोजोनपुर एफआरसि थ' थांनाय जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारि नङा होमबा बेयाव 3थि बर'नि एकर्ड जादों नङा होमबा थ' बे एकर्डआव थानाय जितु दफा 3.1 मोन नामा दफाया थ' बेयाव दफा हिसाबै थाखानाय बायदियै जिहेतु जोंनि बिश्वनाथ आरो सनितपुर बे मोननै जिल्लाखौ जिहेतु बे दफा मथै सोसननो हाबाय थ' बेनि थाखाय जोङो जोबोद माने एक्साइटेड जोबोद गोजोननाय दङ थ' बेनिखायनो जोंनि एक्साइटेडखौ लाबोनो हादों दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो लोगोसे एनडिए गभर्नमेन्ट जेरै भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि नखर मन्त्रि अमित शाह आरो जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बिश्वनाथ हालामनि जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर दा खोथाया जिहेतु बे हालामा जे हाबबाय दा जोङो फैगासिनो दा बिटिआरनि इलेक्सन बियो सेप्तेम्बर दानाव जानो थांगासिनो दङ दा बेनि थाखाय जोङो बहुद एक्साइटेड आग्राथि जानानै दं माला सफैगोन भटआ बेखौसो जों नेनानै दङ आरो जोंहा माखासे दुखुनांथाव बाथ्राया बेनो किसुमान गामिफ्रा एसे थालांनाय जादों थ' निस्सय बियो लासैनो बे जाफुंजोबगोन जाहाथे आं बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों जायफोर गामिया थालांबाय जाहाथे बिथांमोनखौ आं खावलायो जेबो सिन्था खालामनांगौ गैया होननानै लासैनो गासैबो माने हमफबनो जागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो फोथायनाय दङ दानि जितु बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सार
दा बिथाङा माखासे मिशन आरो भिजन लानानै जिहेतु जोंनि ओनसोलनि आरो जोंनि समाजनि सोलोंथाइनिफ्राय लानानै गेलेनाय बायदि हारिमु गोबां खामानि मावनायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुबोगासिनो दंखायो आरो दानि जुगाव जोङो बुजायलायनांगौ खुनु न' थांनानै बुजायहैलायनांगौ आं बेखौ सानाखै बयनिबो आखायावनो एन्ड्रइड मबाइल दङ फेसबुक सालायो इन्सटाग्राम सालायो नङा होमबा टिकटक सालायो बेफोरनि गेजेरजों जों नुबोगासिनो दंखायो मा मावबोदों दा नोंखायनो आङो बिश्वनाथ हालामनि जानानै बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लानि साफ्रोम रायजो राजाफोरखौ आङो खर' गंग्लायै आखाइ खबनानै बयखौबो रायजो राजाफोरखौ खावलायदों जाहाथे फैबाय थानाय इलेक्सनाव जितु ट्रेक्टरनि सिनाव भट होनानै जाहाथे बिथांखौ प्रमद बर' सारखौ सिफ खालामनांगौ आरो आद्रा थानाय जितु हाबा खामानिफोर बेखौ सम्पन्न खालामनो थाखाय बिथांनो चान्स होनांगौ आरो गोजोननाय थाबाय नोंथांनाव आं फैबाय जे गिबि खेबनि थाखाय नोंथांमोना भट होनो मोनसिगोन बिटिसिनि भटखौ मा बुंगोन खोब गोजोननाय मोनदों जिहेतु सुक्तिखारि बिथांमोन नङा होमबा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे NDP आरो बेजों लोगोसे UBPO मोनथाम हानजाजों जिहेतु सुक्ति खालामबाय खालामनायनि गेजेरजों जों बिटिआरआव हाबबाय बड'लेण्डआव हाबबाय आरो जोङो बुंनो थाङोब्ला गोदो गोदायनिफ्रायनो बेखौनो नागिरबाय थाखादोंमोन जायनि जाहोनाव जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि बिखेखे जों गहपुरनिफ्राय बे हालामाव फैदों गहपुराव जों ओरैबायदि खस्थ' मोनदों मोनसे समाव जाय जि दस्रा हारिनि गाग्लोबनाय नङा होमबा जों बयबो मिथिगौ बेफोरबायदि दाङाबाजियाव गोबां सुबुंफ्रा जिउ गोमालांदों आरोखि दा बेनिखायनो जोङो बिटिआरआव हाबनानै एबा बड'लेण्डआव हाबनो मोननानै एबार जे भट होनो मोनसिगोन जागायसिगोन बिनि थाखाय बिराद गोजोननाय दं आरोखि आरो बेजों लोगोसे आं बेखौनो बुंगोन जिहेथु प्रमद बर' सार CM जाखांनायनि उनाव जे दफायाव फैफानाय जि हाबाफारि नङा होमबा बेखौ लासै लासैनो मावफुंबाय थादों सारनिसिमबो थेंकिउ होननानै जों बुंनांगोन आरो लोगोसे आं बेखौ खावलायगोन जिहेथु जों गिबि भट होगोन बेनिखायनो आं साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ बिश्वनाथ आरो सनितपुरनिखौ खावलायगोनसो आरोखि जेबो उसुबिदा साननाङा माने गोनो गोथो साननाङा जिहेतु फार्स्ट जोङो बिटिआरआव भट होजेनगोन नङा होमबा अब्ला जों खौसेयैनो होनानै जुदि सारखौ आरो हेफाजाब होयो आरो गोख्रैसिन खामानिया जोंनिया जि आद्रा थादों बे जाफुंगोन होननानै आंनिफ्राय बिराद फोथायनाय दं आरोखि मा बियाब गोलैगोन नोंसोरना जोंना दा रौथा बेनिखायनो आं सानदों आरोखि सोरबाफोर गोनो गोथो जादोंब्ला नङा होमबा पार्टियाथ' गोबां फैगोन खिन्थु लबजों खामानि जानाय नङा पार्टिया गोबां फैगोन जाय लबजों खामानि मावगोन बिथांमोना हयथ' उनाव गावखौनो उनदाहा खालामनो गोनां जानो हागौ जिहेतु माने हाबाफारिया दंबावो बिटिआरआव सोसनबावनो नङा होमबा दा बियो जाहाथे गोख्रैनो जायो बेखौ जों बयबो माबा खालामनांगोन कामना खालामनांगोन नङा होमबा दा बिनिखायनो आङो बयखौबो खावलायदों आरोखि दिनैनि समाव जोङो खुनु माने बेलेग दलनि खोथाखौ जों साननाङा खौसेयैनो UPPL दलाव जोङो भट होनानै जाहाथे देरहासार खालामनो हायो आं बेखौसो आंनि गोरबोनिफ्राय बयखौबो खावलायदों आरोखि गोजोननाय थाबाय नोंथाङा मा फोरमायगोन नोंथाङा जिहेतु नोंथांमोननि ओनसोला गोदानै बिटिआरआव हाबबाय दा गिबियावनो जोंनि बड'लेण्ड रादाबनि साबायखर बावनाय थाबाय दा जोङो गिबियावनो देग्लाय जितु 2020 सनाव जितु 20 जितु सुक्ति जालांबाय बे सुक्तियाव जोंबो गोजोननाय मोनदों दा जितु जोंनि दफा बायदियै जोंनि हाबसननायखाय जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि जानानै जोंबो रोजा रोजा साबायखर बावनो थादों जाहाथे सारमोना जिहेतु दानि सरकार सालायबाय थानाय सारमोना जिहेतु जोंनि ओनसोलखौ सोसनजाबाय सिगांनि जितु खनथाम जितु सुक्ति जालांबाय अब्लाबो जोंनिया थालांबाय थादोंमोन दानि जितु गोरोबथा जितु सुक्तियाव गोजोन गोरोबथायाव जोङो हाबसननो मोननानै जोंनि ओनसोला जों गोबां गोसो गोथारै गोजोननाय दं दा बेखायनो बिथां सारमोनखौ जोङो साफ्रोमखौबो दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो जोंनि ओनसोलनि जानानै बिथांमोनखौ जोङो साबायखर बावदों आं बेखिनिखौनो बुंनानै आं गोजोननायखौ हामबाय होननानै जासिहरबाय आरो
बे समाव आंनो नोंथांनो खाथियाव फैबोगोन जिहेतु BSA एकर्ड जालांबाय BTC एकर्ड जालांबाय बेवहायबो नोंथांमोननि ओनसोला सोसन जायासै आरो जाय समावनोखि BTCनि समाव 17 बोसोर सरकार सालायलांबाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बे समावबो नोंथांमोननि ओनसोलाव हाबसन जायासै बेवहाय फैयै फैयै BTR एकर्ड जाबाय प्रमद बर' दैदेननायाव सरकार सालायबाय आरो 5 बोसोरबो आबुं जायाखै बे समाव नोंथांमोननि जे ओनसोला हाबबाय बेनि सिगाङाव माबायदिमोन बेनि सिगाङावथ' गासैबो रायजो राजाफ्रा मिथिखागौ जे 2009 सनाव जिबायदि दाङाबाजि जालांदों बिमाजुलि हालामाव बेयाव गुबुन पार्टिया बै समाव सरकाराव दंमोन BPP हान्जा आरो 2014 मायथाइयाव जोंनियाव बेयावबो गुलागुजि जादों गंफ्रोमबो न'आनो सावलांजाजोबदों दा बेयावबो बै समाव BPF हान्जाया जितु सरकार दङमोन नाथाय बिथांमोना जोंखौ बै समाव खनसेबो नायफैयासै सरकाराव थानानैबो नाथाय बै समाव न' सावनायनि दावराव दावसियावबो नायफैयासै प्रमद बर' बिथाङा बै समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बिथाङा बोरै माब्रै सफैखो बे समाव जोङो बै हाजो माबायावसो दङमोन अरुणाचल हाजो सिङावसो दंहैयोमोन जों खारखोना थाहैदोंमोन दा बेखौनो आङो खावलायगोन आरो दिनै जोङो 30-35 बोसोर जितु सोमावसारबोदों मोनफ्रोमबो सोमावसारनायाव जोङो बे हालामनिफ्राय जोङो बाहागो लाबोबाय थादोंमोन खिन्थु बर'नि एकर्डआ जिहेतु सिगाङाव मोननै जालांदों जेरै BSA एकर्ड बिनि उनाव BTC एकर्ड बिनि उनाव नै दा BTR एकर्ड थांनाय 2020 मायथाइयाव दा बेखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायदों दिनै जोंहा गोबां जोंनि हारिनिनो बिदा फंबाय जोहोलावजोफोरा मुंख्लं जालांबाय सोरबा आथिं बुख्रुबनानै गालांजाबाय आखाइ बुफायनानै गालांजाबाय सोरबा खानानै जानानै थांबाय आरो जायफोर आं बेखौनो आर'ज गाबनो सानदों जायफोर जोंनि जोहोलावजोफोरा मुंख्लं जालांबाय बिथांमोननि जिउ जे गोमालांबाय बेयो फेलार जानानै थाङाखै दिनै मोगथां महर मोनफैबाय आरो दा फुरा जोंनि माबाया दिमाना 100% जाहैयाखैब्लाबो 80%आ जाहैबाय होननानै आं सानदों आरो 80%आ जाहैबाय होननानै आं सानदों आरो नोंथांनि साननायनिफ्राय मा फोरमायगोन गिबियावनो बड'लेण्ड रादाबनिसिम आं साबायखर बावबाय गिबियावनो दिनै आङो गोजोनफोर गामिनि आफादगिरि जानानै आं बेखौनो खावलायनो सानगोन दिनै बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों दानि बावैसो जोंहा बुंलांनाय सासे बिथांनि बिबुंथियाव बेयाव माखासे एसे थालांबावदों आं बेखौसो सोसननो नागिरनाया जेनाखि 2014 सननि जेनाखि 23-24 डिसेम्बर बे समाव जेनाखि जाथाय जालांनाय बेयाव जोंनियाव ओरैबायदि माने जालांदों जे न'खरसेबो रावनिबो न'आ गंसेबो थालाङाखै बे समाव माइ हानानै जोङो माइहुं जाबनानै दोननायसोमोन मथ'थे मारा होनो गोनां दंमोन ओरैबायदि आरो मोसौ अमा गासैखौबो जोंखौ सिलिंखार खालामलांजोबदों जोङो मथ' जिउखौ लानानै गाननाय जोमनायाव देहायाव जि दंखायो जों बेखौल' लाना थांनो मोनदों बेनि गेजेरावबो दिनै बे समनि BTCखौ सालायबाय थानाय मानगोनां हाग्रामा सारा बिथांखौ आं मान बावदों अब्लाबो खनसेबो नायफैयाव जोंहा दुखु दङ आरो बेजोंनो लोगोसे बेयाव जोंनियाव सासे बेक्तिया मुंख्लं जालांदों बिथाङा गुबुनजों दानख्लाब सुख्लाब जिउ गोमालांदों बेखौबो हयथ' जोङो दिनैसिम BTC सालायदोंबाबो हाग्रामा सारा दिनैसिम जोङो अनसुंथाइबो हराखै माने नन BTC हिसाबैबाबो जों बेहा खुद्रिनाय दङ दा बेयाव बे समाव दिनै जों साबायखर बावो जोंनि खस्थ' बेनांनाय जाहाथे फैला थाङाखै जोङो दुखुजों जों भुगिना थानांदोंब्लाबो दिनैनि समाव मोननै सुक्तियाव जोङो हाबसनजायाखैब्लाबो दिनै
थामथि सुक्तियाव जों हाबसनजानानै जों गोजोननाय मोन्दों आंबो आफादगिरि जानानै गोजोनफोर गामिनि आफादगिरि जानानै आं साबायखर बावदों मानगोनां बै समनि सिगनेटारि मानगोनां प्रमद सार बै समाव फरायसा आफादनि बिथाङा आरो लोगोसे मानगोनां एनडिबिनि मानगोनां सारमोन आरो लोगोसे मानगोनां इउपिपनि मानगोनां दैदेनगिरि सारमोनखौ निसिम आंनिफ्राय साबायखर आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनांगौखौ दोनथ'नाय नोंथांमोननि ओनसोला जौगानांगौब्ला नैबे समाव मा थासारिजों जौगागोन होनना सानो? दा जोंनि नोजोराव नुनाया बेनो बै समनि बिथिंखौ नायोब्ला जोङो दानि जिनाखि CM मानगोनां प्रमद सार बिथांनि माखासे खामानिखौ जों नोजोर बोदों बिथांनि माखासे आदब खायदाजोंसो जोंनि बे थासारिया बा जोंनि बे जायगाया जौगागोन खिन्थु हाग्रामा सारनि आं दासिमबो सार होननानै बिथांखौ मान बावो खिन्थु दिनैनि समाव हाग्रामा सारनि नोजोरखौ नायोब्ला हयथ' जोङो जौगानो हानाय नङा आं बेखिनिखौनो बुंनाय जाबाय। नोंथाङा मा फोरमायगोन नोंथांमोननि जे ओनसोला जौगानांगौब्ला मा थासारिजों जौगागोन मा मोनसे पलिसिजों? जोंनि गिबि माने जौगानायनि माबाया जाहैबाय सोलोंथाइ नङा होमब्ला थ' सोलोंथाइनि बिथिङाव जौगानांगोन थ' जोंहा प्राइभेट स्कुल दङ दा बे फरायसालिनि आफादगिरि आंनो बुंनो थाङोब्ला थ' जोङो रायजोफोरनिफ्रायनो कालेक्सन खालामनानै बोसोराव सारनो सानै सार दङ बिथांमोननो जों रायजो राजाफोरनिफ्रायनो कालेक्सन खालामलायनानै जों दान होयो आरो बोसोराव खनसे सरखारनि नङा 2014 सनावसो बे डाइस कड मोननाय जादों दा नोंखायनो आङो खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय इउपिपिएल हानजाया जितु सरकाराव दङ आरो इयुनावबो थाहैखागोन निस्सयखा दा नोंखायनो आं खावलायखाबाय जोङो नैबे लामा दङ जोंहा नैबे लामाया एकदम डाइरेक्ट दिसिं पास अरुणाचल दिसिं पास सार्कोल इस्ट कामिं डिस्ट्रिक्ट बेजों कानेक्सन दङ जोंनो बे लामा कमिउनिकेसना जुदि मोजांब्लानो आरो सोलोंथाइनि बिथिङाव जोंहा फरायसालि दङ फरायसालि थ' बेफोरखौ जोङो थिग थाक खालामनानै होयोब्लानो एकदम निस्सय अट'मेटिक जौगानायाव माबा थागोन आरो सोलोंथाइनि बिथिङाव जा मानगोनां CM बिथाङाथ' मिशन लानानै मावबोगासिनो दंखायो नङा होमब्ला दिनै हमनानै ला सुपार 50 मिशन दिनै बोसोरावनो 50 जन गाहाम APSC एग्जाम होनानै पास जाबोनाय जों नुबोगासिनो दङ दा नोंखायनो एबारनि बे समाव जोंनिफ्रायबो जाहाथे इयुनाव बिथांनि जिथु मिशन बे मिशन सुपार 50 नङा होमबा बेयाव जाहाथे जोंनि इयुन जोलै फैबाय थानाय फंबाय बिनानावमोना जाहाथे बे चान्सखौ मोनहैसिगोन बिनि थाखाय आङो गोजोननाय दङ आरो साबायखर बावदों प्रमद सारखौ। आरो नोंथांमोननि ओनसोलाव जि बिसायख'थिया खाथि फैगासिनो नोंथांमोननि ओनसोलावबो गोबां दोलोफोरा हाबफैनायनि गेजेराव माबे मोनसे दोलोआ बांसिन गोहोम गोग्लैगोन होनना नोंथाङा सानो? बेथ' गासैबो जों रायजो राजाखौ जोंहा फोथायनाय दंखायो जाय सरकारानोखि जोंखौ बिटिआरआव एक्सटेनसन खालामबाय सोसनबाय नङा होमबा थ' बै सरकारखौसो जों नायखानांगोन नङा होमबा थ' हमनानै ला बिपिएफआथ' मा मोखां लानानै फैगोन मा मोखां लानानै भट बिफैगोन बिसोरो मा मोखां लानानै भट बिफैगोन जिहेथु जोंनि एसेबां गिदिर जाथाय जानानै थांबाय दाङाबाजि बै समाव बिथांमोना सरकाराव दङमोन 15-17 बोसोर खनसेबो खबर लाफैयासै खनसेबो अनसुंथाइ एसेबो माइरं गरसेबो हरासै बिसोरो मा मोखांखौ लानानै भट बिफैगोन बे रायजो राजाफोरनाव दा नोंखायनो जोंना बेयाव गोदानै बिटिआर जिथु सोसन जाबाय दा बेखौ निस्सय रायजो राजाफ्रा मिथिखागौ बे 100% जोंना ट्रेक्टरनि सिनाव भट होजोबखागोन फोथायनाय दङ जेरैखि जाबाबो इउपिपिएल हानजाया देरहागोन आरो प्रमद सारखौनो गाहाय मावफुं सोद्रोमा हिसाबै जों लाबोफिनथारनांगौ। बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? बे बेलायाव आं बेखौनो बुंनांगोन जिहेतु माने दहाय उपरक्ता बिथांमोना जि बुंलांबाय नङा होमबा दा मोनसे खोथाखौ आं गोसोखांलायबाय आरोखि बिपिएफ सरकारनि दिनाव जिहेतु प्रमिला रानि ब्रह्म बिथांजोआ मोनसे समाव फरेस्ट मिनिस्टारमोन नङा होमबा दा बेखौ आं सानो आरोखि बर'निनो फरेस्ट मिनिस्टार हा बिफाननि नङा होमबा मन्त्रि बे समाव
सासेबो सनितपुर आरो बिश्वनाथनि मानसिफोरनो हानि मोन्थायखौ होनो हायासै औ दिनै जिहेतु गभर्नमेन्टखौ सालायबाय थादों सरकारखौ सालायबाय थादों प्रमद बर' सार औ आरो बेजों लोगोसे आसामाव जोंहा बिजेपि सरकार उम। दा बिथांमोनहा मोननै हान्जाजों गोरोबलायनानै दिनै बिश्वनाथ आरो सनितपुर बासिनो हानि मोन्थायखौबो होगासिनो दं औ औ दा बेयाव जोंहा बिराद गोजोननाय दं आरोखि ओमफ्राय दा दहाय बुंलांनाय बायदि बिपिएफ हान्जायाथ' बे हानि मोन्थायखौ बै समावनो होनांगौमोन ना औ इसिबां जुदि हारिखौ अननाय दंमोनब्ला नङा होमबा औ बै समावनो होनांगौमोन आरो जोंनि दुखु जारलायाव बिथांमोना फंसेबाबोथ' राव होनांगौमोन बै समाव जिहेथु जोंनि बर'नि फिसा जोंबो बर'नि फिसा नङा होमबा आरो मोनफ्रोमबो बेफोरबादि सोमावसारनाय बेफोरावथ' जों बर' हिसाबैनोथ' बर' हारि हिसाबैनोथ' जों बाहागो लाबोबाय थादोंमोन दा बेफोरखौ नायोब्ला जोंहा माने बिपिएफ जिहेतु हाग्रामा सार बिथांनिसिम माने आवगोलनोबो गोजोननाय गैया आरो दाबो गोजोननाय गैयाखौनो जों होनथ'नांगोन आरोखि औ नङा होमबा औ बेखिनियानो नैबे समाव जोङो बिश्वनाथनि रायजो राजाफोरजों सावरायनानै जों मोनथिनानै मोनबाय जे बिश्वनाथनि रायजो राजा बिथांमोना गोदानै बिटिआरआव हाबखांनायनि उनाव बिथांमोननि गोसोनि साननाया माबायदि बेफोर गासै खोथाखौ जोङो मोनथिनानै लायबाय आरो नोंथांमोननि गेजेराव जोङो फारि फारि आरोबाव जोङो मोनथिहोबावगोन जाबाय आरो लोगोसेयैनो दिनै जिनाखि जोंनि बे थासारि बे ओनसोलनि हाल-साल जोङो आगोआव नन बिटिसि हिसाबै जोङो आसाम गभर्नमेन्टजों थानाय समाव अनेकथा सम जोङो बेयाव 2005 सननिफ्रायमोन नामा जों भट होनाया जों बेयाव थानानै 2005 सननिफ्रायनो जों भटखौ होजेनदोंमोन गिबियाव जों होजेनदोंमोन जोङो बिजेपि कंग्रेस बे जोंहा पार्टि मोननै पार्टिनो दिनै जोङो बे बिथिङाव जोङो गोबां खस्थ'बो भुगिनांदों जोंनि लामा सामा दिनै सारमोना हयथ' बड'लेण्ड जेनाखि सारमोना रादाबनि सारमोना दिनै फैनानै नुफैबाय माबायदि हाल-सालाव दं जोंनि लामाया दा बेयाव जोङो लामानिबो जों अनेकथा जोङो खालामदोंमोन दा बेयाव फरेस्ट एलेखा हिसाबै मोना होननानै बे बाथ्राखौ बिथांमोना बुंसोबाय थादों जोंखौ आरो जोङो जोंनि बे जायगाया बे समाव गोजौ लेभेलखौ नायनानै जोङो एकयै जोङो भटखौ होबाय थायो आरो जोंनि जायगायाव भट होयो जों देरहासारबो जानो हायोमोन दिनैसिम जोङो बेखौ नोजोर बोनानै जोङो जिनाखि भट होबोनानै जों देरहासार जाबोदोंब्लाबो दिनैसिम जोंनि नैबे ओनसोलाव थानाय 10 नं नाहरबारि बर' एलपि स्कुल बिहालि समस्ति हिसाबै जोङो बै समाव दंमोन दिनै बर' मिडियाम हिसाबै जोंनि बिहालि समस्तियाव बेल' जोंनि 10 नं नाहरबारि बड' एलपि स्कुलाल' गंसे दंमोन बे बिथिंखौ नायनानै जोंनि एसेबां बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोर दङ बिमाफोर दङ फोरोंनो दा बेयाव जोङो बर' रावजोंनो जोङो गावनि फिसाखौ जोङो फोरोंगोन मिजिंथिजों जोङो दिनै रायजो राजा आफायानो बे फरायसालिखौ जोङो 2000 सनाव जों गायसनदों बे गायसननायनि गेजेरजों दिनैसिम जोङो बे फरायसालिखौ जोङो दासिमबो जोङो जेरैबायदि गभर्नमेन्टनि जों मोननांगौ जोंखौ मोननो हायाखै दिनैसिम बेयो प्राइभेट जानानै दङ आरो बेखौबो जोङो जेनाखि फोरोंगिरि सार बिथांमोनहा दिनैसिम माने बे फरायसालियाव बे गामिनि फरायसा फरायसुलिफोरखौ फोरोंनानै दिनैसिम बिथांमोना बैसोआ हयथ' माने पेन्सन मोननायनि बा रिटायार जानायनि बैसो जाफैलायबाय बिथांमोनाबो गोबां माने गभर्नमेन्टनि माखासे डिसिसनखौ नायनानै गोबां माने नाजादोंमोन नांथाबदोंमोन माखासे आयेनफ्रा सोलाय सोल' खालामनाय बेलायावबो बिथांमोना गोबां माने खरसा गारनानैबाबो बिथांमोना नाजादोंमोन दिनैसिम बिथांमोना दुखुआव दङ जायनि थाखाय गाहाय फोरोंगिरिनि महर बा न'खरखौ नायोब्ला बिथांनि न'खरा गेरेबलांबाय बिथांनि थासारिया गाज्रि जाना दङ दा जोङो गामि हिसाबै जों दुखु मोनो दा बेयाव जोङो बे फरायसालिखौ आरो ओरैबायदि मोनसे समनि जाथायाव दुखु होलांबावदों जिनाखि दहाय 2014 23 जिनाखि बे दाङाबाजियाव जानाय जिनाखि जाथाय बेयाव गासैबो न'खरखौ सिलिंखार खालामनायजों लोगोसे जोंनि बे फरायसालिखौबो सिलिंखार खालामलांदों बेयाव जोङो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो जों मोनाखै बेयाव न'खरफोरसे जोंनो आसाम गभर्नमेन्टआ 50,000 होदों खिन्थु फरायसालिनि मुङाव एसेबो जोंनो हराखै दिनै बे फरायसालिखौ जोङो आइ आफायानो फोरोंगिरि दान बान्था हिसाबै 100-200 खांलायनानै बिथांमोननो बोसोराव सासे फोरोंगिरि बोसोरावसो जोङो 15,000 20,000 जों बे सानै फोरोंगिरि दङ
गाहाय फोरोंगिरिनो 20,000 आरो लेङाइ फोरोंगिरिनो 15,000 जों बेखौ कालेक्सन खालामनानै जों होनाय जायो। दा बे सिस्टेमाव जोंनि बे समस्या दङ फरायसालिनि बेलायाव। आरो दिनै जोंनि बे फरायसालिनिफ्रायबो गोबां फरायसाफ्रा फरायनानै दिनै सोरबा मेट्रिक जालांबाय, पास जालांबाय, सोरबा बिएबो फरायहैबाय। दा बिसिसिम फरायहैनायावबो जेनाखि बे 10 नं नाहरबारि बर' एलपि स्कुल बिनिफ्राय जोंहा बिनि फरायसाफ्रा 18 किल'मिटार थांनांगौ। आप डाउन 36 किल'मिटार जायो। जोंनि फिसाफ्रा हान्थिनानै फरायहैनांगौ जायो। शिवराम बड' हाइ स्कुल बेयाव बिथांमोना जोंनि फिसाफ्रा फरायहैयो। आंनिनो खुद फिसाबो दङ। बिथांमोना साइकेलजों थाङो। बिराद खस्थ' सान्दुं अखा नेवसिनानै आरो गोबां गारि मथर बेखौ नेवसिगारनाबो बिथांमोनहा फिसाफ्रा फरायगासिनो दं। आरो बिमा बिफानि जेरैबायदि हास्थायनाय बेखौ फिसाफ्रा जोंनो नेरसोनथिखौ देखायगासिनोबो दङ। दिनै बेखौनो आं खावलायगोन जा मानगोनां प्रमद सार बिथाङा दिनै जोंनि बे 10 नं नाहरबारि बर' गुदि फरायसालिखौ खेबसेब्लाबो नायसनफैयो बेखौ आं आसा खालामबाय। आं सारनिसिम बेखौ मिसेस हरबाय बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों। आं बेखिनिखौनो बुंनानै सारनिसिम आरो गोजोननायखौ आं बावहरनायजों जाहाथे बे फरायसालिखौ नायफैफिनो खनसेबाबो। आरो सारा निश्चय मिथिखागौ सारा जोंनि बे हालामाव मोनसे 2014 सनाव 23 डिसेम्बरनि जेनोखि जाथाय जानाय बिथाङा बेयाव जोंनो एसेबाबो नायसनफैदों। गाननाय जोमनाय लानाबाबो एसेबाबो लानाबो जोंनो बिथाङा नायसनफैदों। जेन बेबायदिनो जोंखौ नायसनफैफिनबावो। जोंनि बे हालामनि गोदोसोनाय आरो जायनोखि गाहाय फोरोंगिरि बिथांनि न'खरा हाल साला माने गोबां असुद। दिनै सासे गाहाय फोरोंगिरिया बेंगलराव थांनांगौ जायोब्ला बेसेबां लासिंसिं जोंसो माने मेगनाव मोदै होनांगौ जानानै दंगासिनो दं। आं बेखिनिखौ आं बुंबावबाय। बेखिनिखौ बुंनानै आं बुंनांगौ दोनथ'बाय।